दिनैनि जा बे अल आसाम हायार सेकेन्डारि टिचार्स एन्ड इमप्लयिज एस'सियेसना जोंनो दिनै जा बान्था होदों बान्था होनायनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोन्दों। आङो उदालगुरि PMC उदालगुरि हायार सेकेन्डारि फरायसालिनिफ्राय बर' मिडियामनिफ्राय 89.4% मोननानै उथ्रिसार जानो हादों। बे उथ्रिसार जानायनि गाहाय जाहोनानो जाबाय आंनि गिबियावनो आंनि सार मेडाममोननि थाखायनो बिदि जाफुंसार जानो हादों। जोंना स्कुला क्लासआ रेगुलार जाबाय थायोमोन। बेबादिनो मोननो हादों। फोरोंगिरिफ्रा जिखिनि फोरोंदों जिखिनि खालामनो होदों बेखौ नोंथांमोना मानिनानै सारमोननि थाखायनो सार मेडाममोननि थाखायनो दिनै इसेबां पारसेन्टखौ मोननो हादों। स' बेनि थाखाय थेंक इउ स' माच सारमोननिसिम। आरो गाव हिसाबै माबायदि फरायदों? आङो फरायनाया आं बारा बिदि टाइम लानानै फरायामोन, माने जे समाव आं गोसो जायोमोन बे समाव फरायोमोन आरो। दायो आरो फैबाय थानाय जिथु फरायसाफोर बिथांमोना दिनै गोदान बिथांमोनखौ मा एडभाइस होनो सानो? बिसोर आंनि जा उनाव फैगोन, उनाव देग्लाय आरो फैबावगोन बोसोराव जा आंनि बिनानाव फंबायमोना होगोन, बिसोरो मोजां फराय आरो माने फरायनाया टाइम टेबोल खानानै लानाङा, जा समाव गोसो जायो बे समाव फरायनांगौ। मोजां फराय आरो। नों हाइ स्कुल लेभेलावबो बर' मिडियामजों फरायदों। औ। जेरै थेवब्लाबो आसाम नाङैनो माने जिल्लायावनो टपार लानो हाबाय। माबायदि फोरमायगोन? मिडियामा माने टपार लानो हाया, मिडियामा दा जेंना होननानै बुंनायाथ' बुङो, थेवबो बे गावनि सायावसो आरो फोरोंगिरिफोर थाखायनो मोनो आरो। सरकारि फरायसालियाव फरायोब्ला माने गोजौ थाखोआव बारा थांनो हाया होननानै गोबां गोबाङा बुङो बुंनायालाय। बे गावनि सायावनो आरो सरकारि फरायसालिया मोजांसो, जे प्राइभेटाव जेरै फोरोङो बेबायदिनो सेमसो फोरोङो। स' बेयो गावनि सायावसो फरायनाया। आरो नों बबे फरायसालियाव फरायनाय? PMC उदालगुरि हायार सेकेन्डारि। आंनि मुङा बन्दना ब्रह्म। आङो PMC उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायनानै दायो साइन्स स्ट्रिम लानानै HS फाइनाल एग्जामाव 79% लाखिनो हादों। आङो गावनि 6निफ्राय 10 लेभेलखौबो आं बे स्कुलावनो हायार सेकेन्डारियावनो फरायदों बर' मिडियामजों। ओमफ्राय दायो साइन्सआव आंना इंलिस मिडियाम जाहैदों। फार्स्ट समावथ' बर'निफ्राय इंलिस थांनायाव एसे गोब्राब जादोंमोन, नाथाय लासै लासै फरायलांनानै आङो एडजास्ट खालामनो हादों आंनि मिडियामखौ। ओमफ्राय दिनै आङो 79% मोननानै जोंहा अल आसाम हायार सेकेन्डारि टिचार्स एन्ड इमप्लयि एस'सियेसना जोंखौ बरायदों, जायनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोन्दों। बे एस'सियेसनाव आङो जोबोर साबायखर बावो। आरो जोंनि बे उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुलाव रेगुलार क्लास जायो, मोजाङै फोरोङो टिचार्सफोरा। ओमफ्राय बर' मिडियामाव फरायनानै गोजौ थाखोआव मोननो हाया, पारसेन्ट मोजां लानो हाया होननानै गोबां माने बे बाथ्राखौ बुङो। दिनै नोंथाङा बर' मिडियाम लानानै फरायनानै साइन्सआव फरायनानै दिनै नोंथाङा माने डिस्ट्रिक्ट लेभेलाव टपार जानो हादों। बियो नंखाय, माने बर' मिडियामाव फरायनानैबो नोङो गोजौ लेभेलाव थांनो हायो। बे गावबा गावनि फरायनायनि खोथासो। मोजाङै फरायलाङोब्ला बर' मिडियामाव सरकारि स्कुलाव फरायनानैबो नोङो गोजौ लेभेलाव सहैनो हायो। जायनि बिदिन्थि हिसाबै औ। आरो फैबाय थानाय फरायसाफोरनि सायाव फैबाय थानाय फरायसाफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो दि प्राइभेट सरकारि फरायनायनि सायाव बेफोरो जेबो एफेक्ट खोलैया। बे गावबा गावनि फरायनायनि सायावसो। मोजाङै फरायनांगौ, क्लासाव रेगुलार जानांगौ। মই PMC উদালগুৰি হায়াৰ ছেকেণ্ডেৰী স্কুলৰ পৰা 2026 চনত HS পৰীক্ষাত কলা শাখাৰ পৰা 92% লৈ উত্তীৰ্ণ হৈছোঁ। আৰু আজিৰ অল আছাম হায়াৰ ছেকেণ্ডেৰী টিচাৰ্ছ এণ্ড ইমপ্লয়িজ এছ'চিয়েশ্যনৰ উদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিক মই ধন্যবাদ দিবলৈ বিচাৰিছোঁ। অনুভৱটো খুবেই ভাল, কাৰণ ইমান হাৰ্ডৱৰ্ক আৰু পেচেঞ্চৰ জৰিয়তে মই এই সফলতা লাভ কৰিব পাৰিছোঁ। আৰু এই সন্দৰ্ভত টিচাৰ্ছেও বহুত হেল্প কৰিছে, আৰু টিচাৰ্ছসকলৰ ত্যাগ আৰু গাৰ্জেনসকলৰ পৰিশ্ৰমৰ জৰিয়তে এই মই সফলতা লাভ কৰিব পাৰিছোঁ।
চৰকাৰী বিদ্যালয়ত পঢ়ি যে তুমি ইমান ভাল ৰিজাল্ট কৰিছা কিবা কি হ'ব? মোৰ মতে চৰকাৰী বিদ্যালয়ৰ টিচাৰ্ছবোৰ ইমান অভিজ্ঞ থাকে। চৰকাৰী বিদ্যালয়ৰ তুলনাত প্ৰাইভেট বিদ্যালয়ৰ টিচাৰ্ছসকলৰ ইমান অভিজ্ঞতা নাথাকে। সেইবাবে মোৰ মতে মই যিটো স্কুলত পঢ়িছোঁ তাৰ এনভাইৰনমেণ্টটো ইমান ভাল। ছাৰহঁতে ফ্ৰেণ্ডলি কথা পাতি কি কি প্ৰব্লেম আছে তাৰ ক্লাছত নহ'লেও মোবাইল যোগে ঘৰত বহিও আমি আলোচনা কৰিছিলোঁ। প্ৰিপাৰেশ্যন কেনেকুৱা? প্ৰিপেৰেশ্যনটো ভালে আছে ছাৰ। আৰু কিমান ঘণ্টাকৈ তুমি দিনত ৰাতিপুৱা মোৰ ঘৰৰ পৰা স্কুলৰ দূৰ হয় 15 কিলোমিটাৰ। আৰু ৰাতিপুৱা মই 4:30 মানত উঠিছিলোঁ। তাৰপিছত 1-1.5 ঘণ্টামান পঢ়িখিনি এই বিদ্যালয়লৈ আহিছিলোঁ। আৰু ৰাতি 6টাৰ পৰা 10:30 11লৈকে পঢ়িছিলোঁ। ভৱিষ্যত শিক্ষাৰ্থীসকলৰ বাবে কি বাৰ্তা? ভৱিষ্যত শিক্ষাৰ্থীসকলৰ বাবে এইটোৱে যে নিজৰ লক্ষ্যটো স্থিৰ কৰি নিজৰ ওপৰত বিশ্বাস ৰাখি পঢ়া শুনা কৰি ভৱিষ্যতে আগবাঢ়িব পাৰিলে ভাল হয়।